हो गया होगा। वेलकम टू टिपरा आ जाओ आं शक्ति कुमार देबबर्मा टेकवाजला जन्म जायगांवर इउड आईटीएफ नि प्रेसिडेंट ताई इउड आईटीएफ की सेंट्रल कमिटी अर्थात स्टेट कमिटी नि ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी प्रचार संपादक ताई आनी देबराव तंग इउड आईटीएफ नि आईसीएल आईटीसीएल ताई आं तंग आईटीएफ नि डिविजन नि मेंबर्स जों दिनै मन' मानसिफोर थिगा दीर्घ जरा रमिनाय जों जाति दखान बागै सामुबाय दङ ताई टिप्रालायनि बागै सामुबाय दङ जों अबनो बादैबो आलादा राजनीति रय जों मानजुयनायखे फियाबा जाति दखाननि कक साइमिया सेटिसफाइड जोंनि बागै जों दिनै बुबाग्रा माबायदि बुबाग्रानि थानि जों सिनि थानि ब रुल फलायनानै बिनि अधिकार दङ अ हानि बुबाग्रा हानि बागैनो बिनि रुल बाय जों मानिनानै बागै बिनि रुल बाय फलो खालामनानै बागै जों दिनै टिप्रा मथाव जयनि ओमफ्राय नर हास्ते नखराव ताइताम गोजान मुस आं कयनाय हास्तेनि लोकनि लोकरकनो যতনো জানিজা হামজামানি ভারতবর্ষ ঠিক আছে জানিজা অধিকার জানিজা রাইট নাঙানি দङ হাইফানো আলাদা স্টেট হেগাবা আলাদা রাজ্যনি কন্ডিশন বাই ত্রিপুরা স্টেটনি কন্ডিশন বেলেখানো ফার হেগাবা সালজা ত্রিপুরা কন্ডিশन মহাयनो ত্রিপুরাসা अलरेडी फाइट हानाय नाय दंखा आबोनि बागै अ फाइनालनि स्लाइस सकां जों बुबाग्रानि याक्तै जों माथांगाना मुसुंजागो आबोनि कसा खख्रां कर्म कुफुर न्यावै तंखायनो सानाय आबोन केतनर तिनि टिप्रा मथ जयन खलायनाय बुबा हाइमा तंखाना र आव टिप्रा मथ तिनि जयन खलायनाय बेलाखेनो खाकसाम मानखा कारण सिनि थुयनो महाय सुजाक दङ जों टिप्रासा जों जतफानो सिनि मोखाङाव दै सोमसिलै थाङै जों बयनि बसंनि बहरनि मेया आबोनि बागैनो सिनि टिप्रासा थुय सिनि बिसिङाव तमानि बागैनो जों टिप्रासानि सामुं तांगानि ताई ग्रेटर टिप्रालेन दाति माननानि बागै टिप्रालेन ग्रेटर टिप्रालेन दाति माननानि बागै जों बुबाग्रानि